हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ फिन बरायबाय जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोना प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोना अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दिनै आङो मोनसे दुखुनांथाव जाथाय फोरमायहरनो सानदों नोंथांमोननिसिम बा गिदिरथार जाथाय बियो बेफोरबायदि जाथाया गोबांबार जाबाय जागासिनो जाफ्लेबाय थायो दिनैनिल' नङा सिगाङावबो जाबोबाय आरो दा दिनैबो जानानै फैबाय नङा होमबा बेफोरो जागासिनो दा बिनि सायावहाय जोङो रावबो एक्सन लायाखै बा जोङो रावबो सिन्था खालामाखै मानि जाहोनाव बेफोरबायदि जाफैयो नङा होमबा रायजोफोर दिनै थांनाय 28 डिसेम्बर 2023 28 थारिख थांनाय बोसोरनि 28 थारिख डिसेम्बरावहाय गुवाहाटीनिफ्राय बाक्सानि मुसलपुर बाक्सानि माने 9 जन सुबुंफोरा गुजरातसिम दावबायबोदोंमोन खामानि मावहैनो होननानै बिथांमोनहा गुवाहाटीनिफ्राय ट्रेन गाखोदोंमोन दा बिनिफ्राय बिथांमोनहा फैयै फैबाय 9 जनबो मोजाङै मोजां फैबाय बिनिफ्राय बिथांमोनहा बे 9 जननि गेजेरावनो सानै सुबुङा गोमानानै दङ जायफोरा गोबांथार बैसोनि सुबुंफोर माने गोबां बैसो जाबायमोन बिथांमोनहा दा बिथांमोनहा सानै गोमानानै दङ बिथांमोननि नखर एबा गामिनिफ्राय फोरमायहरनाय बायदिब्ला बिथांमोनहा 50 to 55 इयार्स जाबाय होननानै बुंदों दा आधार कार्डआव नायोब्ला 47 इयार्स जाबाय सानैबो सेम टु सेम बैसोनि मिथिबाय नोंथांमोन बिथांमोनहा बाक्सा डिस्ट्रिक्टनि गासैबो दा बे आन्दायनाय सानैयाबो बाक्सानियानो दा जोबोद दुखुनांथाव जाथाय फिसालाबो दंफायो होनदोंमोन बिसोरखौ लाबोनायावहाय दा अब्लाबो बोरै गोमाखो बुजिनो मोनला दा बिथांमोनहा माने बैसोआ गोबांद्राय जाबाय नङा होमबा रायजोफोर बेनिखायनो गासैखौबो खावलायनो सानो गोबांद्राय बैसो जानाय सुबुंखौ बाहेरायाव दा लाबो जों बार खावलायबाय दिनै बाहेरायाव फैनांगौआ गोरलै खोथा नङा बेसेबांबा गोजान ट्रेन गाखोबोयोबा बिथांमोननि माइन्डआ चेन्ज जाबोयो बिसोर कन्ट्रल खालामनो हाया नोंथांमोन मानो होननानै बुङोब्ला ट्रेनावहाय गोबां आवाज जाबोयो बरिं जाबोयो सानसे साननै सानथाम बिदि कन्टिनिउलि ट्रेन गाखोबोयोब्ला बेवहाय बिथांमोननि माइन्डआ माने कन्ट्रल खालामनो हाया जानानै बिसोरो कनफिउज जायो जेराव ओंखारनाङा बेहाय ओंखारफ्लाङो नङा होमबा बेफोरबायदि जाथाय जायो दा थिग बिदिनो जादों बिथांमोनहा लामा ससेयावनो ओंखारनानै दा दिनै सानैबो आन्दायनानै दं बिथांमोनहा गुजरातआव थांनो होनना फैदोंमोन दा बेफोरबायदि लामा ससेयाव गोमायोब्ला जोबोद दुखुनांथाव दा कन्टेक्ट खालामनो एबा कन्टेक्ट खालामहरनो थाखाय बिथांमोननाव मबाइलबो गैया एबा मबाइल नाम्बारबो गैया बिसोरनाव रावनिबो दा माबोरै मोनगोन बेफोरो जोबोद दुखुनांथाव जाथाय दा बेनिखायनो लाबोफाग्राफ्रा मोजाङै लाबोनांगौमोन मोजाङै केयार खालामनानै लाबोनांगौमोन 9 जन गोजोन सुबुङावहाय बेफोरबायदि जानाया दुखुनांथाव बिथांमोनहा कल खालामबाय बिनिफ्राय जों सावरायबाय बिथांमोनहा गासै जाथायफोरखौ फोरमायहरबाय जाथायखौ नायोब्ला जोबोद दुखुनांथाव बेनिखायनो नोंथांमोनहा बे अडिअ दङ आं अडिअखौ कल रेकर्डिं खालामना लादों कल रेकर्डिं आं खालामना लानाय जादों नोंथांमोनहा बे अडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम खोनासंबानो मोनथिगोन जाथाया मारै जाया बबे स्टेशनाव बा बबे एरियायाव बिथांमोनहा आन्दायबोखो बेखौ दा आङो बिथांमोननि मुंखौ सुंद'यै खोन्थानो सानदों माने आरो बबे जायगायावहाय बिथांमोनहा ओंखारफ्लांदों बा बबे स्टेशन एरियायाव गोमादों बेखौ आं खोन्थाहरनि सर्टलि अरंगाल होननाय जायगायाव सादिन बसुमतारी बिथांना आधार कार्ड हिसाबै 47 इयार्स जायो बेनिफ्राय मुखेब होननाय जायगायाव रमेश बर' बिथाङा मुखेब होननाय जायगायावहाय रमेश बर'आ ओंखारबोदों होननानै बिथांमोनहा फोरमायहरदों दा बिथांनाबो सेम टु सेम बैसो बेनाबो 47 बेफोरबायदियाव गोलैयो दा गावसोरनि बुंनायबा 50 to 55 इयार्स जाबाय होननानै बुंदों दा बेफोरबायदि बैसो जानाय सुबुंफोरा बाहेरायाव फैथावला आरो न'खरनाबो होगारथावना नङामोन आरो लाबोफाग्राफ्राबो लाबोनो नाङामोन दा नोंथांमोनहा जेरावखि नुवा मानो बिथांमोनखौ बे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै थाबैनो खोन्थाहरनो हागोन बे नाम्बारा WhatsAppबो दंखायो नोंथांमोनहा बिथांमोननि थाबैनो फट' ला जेरावखि नुवा मानो फट' एबा सर्ट भिडिअ लानानै जोंनो फाथायहर एबा न'खरनो फाथायहरबानो जाबाय बेनिफ्राय बिथांमोनखौ लायनानै न'सिम दैथायहरनायनि माबा मोनसे प्लानिं खालामनाय जागोन दा नोंथांमोनहा बे सुंद' अडिअखौ खोनासंबानो जाबाय अडिअखौ खोनासंबानो गासै जाथायनि सायाव मिथिनो हागोन दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन जोबथायाव गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरफिनबाय आरो मिजिंथियो नोंथांमोनहा आंखौ बेफोरबायदिनो हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आरो आंबो हानायमानि गासै रायजो राजाखौ हेफाजाब होनो नाजालांबाय थागोन दा नोंथांमोनहा बिदिब्ला अडिअखौ खोनासंलांदो फारियै थेंक इउ हेल' आदा बुं दे आङो मुसलपुर बाक्सानिफ्राय बुंदोंमोन बाक्सा डिस्ट्रिक्टनि माने
जोंना बहुत गिदिर मोनसे प्रब्लेम जादोंमोन आरो मा जादों? मानसि सानै गोमानानै दं माने बबेहाय? बिसोरो माबायाव बिसोरो बिशाखापाटनामाव खासे अ बेनिफ्राय खासेया बिदिनो तेलेंगाना एसे बारबायमोन होनदों ट्रेनाव खासे बेलेग माने आन्दायजोबनानै माने बिसोरो गोदाव सोराव जाजोबनानै दं आरो दा बिसोरनि मबाइलबो गैया कन्टेक्ट नाम्बारबो गैला बिदि जानानै दं आरो सोरजों फैफायामोन बेनिफ्राय? बे थांनायालाय बे गावसानि फिसालाबो दंमोन औ ओमफ्राय बिसोरो थिगैनो थांदोंमोन थांनाया खासेया गोमादोंमोन प्रथमाव आन्दायदो ट्रेनाव बाख्लायनानै थालांदों आरो माने बिसोरो बाख्लायनानै थालांनानै ओमफ्राय बे खासेखौ नागिरनानै मोनफिनदोंमोन ओमफ्राय मोनफिननाय लोगो लोगो आरो बिनि बिफायाबो गोमाबाय मानसिफोरा माने एसे बोराय दबदब आरो बारा मथा मथि 50-55 बोसोरसोनि औ माबायाव बिशाखापाटनामाव गोमादों आरो बिशाखापाटनाम माबाया मामोनलायनो र' बिशाखापाटनानिफ्राय बिसोरो माबायाव थांदोंमोन अरांगाल होननायाव माने बाख्लायहैदो सासेया बेनिफ्राय सासेया हायद्राबादनिफ्राय मुखेब होननायाव इयो बाख्लायहैदो माने बिदि आरो माने ओमफ्राय बे फिसालाया खोन्थाहरदों आरो ना? फिसालाया माने बै सादिन होननाय सासेखौ नागिरग्रोदोंमोन आरो बेखौ माने बिशाखापाटनायाव माने नागिर मोननानै बेखौ बिशाखापाटनानिफ्राय बिसोरो सुरातहालागै लांबाय दंमोन माने गावसोरनि कम्पानियालागै थांसिगोन आरो माने बे थांबाय थानायावनो दहाय सोरांसु ससि माने 2:56 बिसोरो उन्दुलांबायमोननो आरो बै लोगो सानै इखौ लांनो फैफिननाया बेयावनो बेयो माला उथिनानै थांखो बेखौ रावबो पात्ता मोनदिया ओमफ्राय बे खाथियाव माखासेमानि पेसेन्जारफोरा बुंनायसै नोंनि बिदा जायोना बिफा जायो नै दिस' दासो ओंखारलांबाय ओरै होननानै माने ओमफ्राय बिसोरो ट्रेना खारबायमोननो आरो बे खारनायाव बिसोरबो बेखौ मोनफिनगोन होननानै उखा मुखा बाज्रुमनानै बिसोरखौ नागिरदोंमोन आरो बे गोमानायखौ बे नागिरबाबो दा बेखौ मोनला माने बेसेबांबा जंगाल रखम दंमोन आरो बे ससे एरियायाव माने स्टेसन मोनैनि आगोलावनो बाख्लायखाबायना बियो बे नागिरबाबो मोनैनि बिसोरो बेखौ माबायालासिनो बिसोर डाइरेक्ट बिसोर थांफिननायसैनो आरो माने बिनिफ्राय बै सासे आरो माने माबानि साननि 11:30 माने हायद्राबादनिफ्राय बिसोर ट्रेन गाखोदोंमोन बेनिफ्राय 4:05 बिसोरो मुखेब मोनहैदोंमोन आरो माने बैखौ नागिरनानै मोनैयाव बिसोरो हायद्राबादाव गाखोफिनदोंमोन आरो ना? नङा माने बै सासे मानसिनि केस माने गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्ट बिशाखापाटनायाव सासे मानसिया माने ओंखारहैदोंमोन ओंखारहैयोब्ला बिसोर 9 जन थांदो आरो 9 जननि बै बिशाखापाटनायाव सासे मानसिया माने जेबो थर गैयि रखम जानायलाय बियो ओंखारनानै थालांबाय ओमफ्राय गारिया हुर हुर थांबाय नालाय बेखौ माने नागिरनो सोलाबदिया माने बैसोर 8 जना बे 9 जनमोन नालाय सासेया थालांबाय 8 जना थांबाय ओमफ्राय जों गामि हिसाबै जों रिकुवेस्ट खालामहरदोंमोन आरो बे रिकुवेस्ट खालामनायाव जायबा गामिनिफ्राय लांग्रा बे लांग्राया सासे लोगो लानानै बेखौ आरो रिटार्न लांनो फैफिनदोंमोन माने हरदो हर माने ओमफ्राय बैसोर साबबाखौ माने बियो फथायहरग्रोबाय माने नोंसोर थांग्रोदो आं नोंसोर नागिर लायनोसै ओरै होननानै ओमफ्राय बिसोरो आरो रिटार्न खालामफिननानै बिशाखापाटना स्टेसनाव मोनफैनानै बिसोरखौ माने हरनिफ्रायनो नागिर ओमफ्राय सासे माने सोरबा पान्जाबि मानसि होमबाना बै समाव बे गोमाजानाय मानसिना मबाइला दंमोन आरो न'आवबो खोथाहरबाय बिदिनो कन्टेक्ट खालामलायनानै माने बियो सोरबा पान्जाबि मानसिया बेखौ बै सानै मानसि लांनो फैफिननायनो गथायनानै हरनायसै आरो माने बे गथायनानै बिसोरो बरियासे बिशाखापाटनानिफ्राय बिसोरो सौरातसिम माने थांबाय दंमोन आरो थांबाय दोंबाबो माने जेबो प्रब्लेम गैयामोन आरो मानसिया ओरैनो आंगा मांगा बखिलाबायदोंनो आरो ओमफ्राय थांबाय थानानै बेनिफ्राय बेनि दसे थानानै बै साबा मानसि थांनाया बिसोरनिया आरो सासेया हायद्राबादनिफ्राय थांबाय थानाया मुखेबाव माने रङिया मोनबायलै ओरै होननानै माने ओंखारदोंनो आरो माने खर'फोरखौ एसे बोरैबा मोनबाय नामा गोजान लामा नालाय नंगौ ओमफ्राय बे मुखेबाव ओंखारबाय नालाय बैसोरखौ आरो पात्ता मोनदिया बेखौबो माने बेबो ट्रेना खारना होबाय दसेल' लाखिनानै ओमफ्राय दा मुखेबाव बियो आलाय सिलाय जाना दं दा रावबो पात्ता मोनाखै बेनिफ्राय फिसालाया आरो बै सासे गोमानायखौ बेबो लांबाय थाखाबाय नालाय बेनिफ्राय बिसोर हराव आरो 3थासोआव माने मेगन मोदैजों उन्दुलांबायमोन खोना बै सासेखौ लांबाय थानाया ओमफ्राय बेबो आरो
बे 2:56 माने बियो माला ओंखारखो फाथ्थायानो गैया माने। होमबा दा सानै गोमानानै दङ। दा अरांगाल होननाय जायगायाव सासे गोमादों, ओमफ्राय मुखेब होननायाव दा सासेया माने गोमाना दोङो माने। ओमफ्राय मा नाममोन बिसिना? नामा सादिन बसुमतारी, बेयो जाहैबाय अरांगायाव माने गोमाना दोङो। बेनिफ्राय मुखेबाव माने रमेश बर' होननाया गोमाना दों माने। जारलालै। बिसोरनाव दा खुनु माने आइडेन्टिटिबो गैया होननानै फोरमायहरदों आरो लोगोफोरा, माने बेगाव दंजोबो ओरैनो, मबाइलबो गैया फैसाबो गैया होनदों आरो माने। जारला जानोसैना दा। ओमफ्राय सारमोननाव बिसिनि फट'सफोर दं नामा? फट' आइडि प्रुफफोर? फट'फोरखौ जों हरनि दे। हरनानै दोन हो। ओमफ्राय आङो माबानि ट्राइ खालामनि हो। बिथांमोननि फट' ओमफ्राय आइडि कार्ड, भटार आधार कार्डफोर दङबा हरजोब दे, आं ट्राइ खालामनि हा। दे। ओमफ्राय र' सार, हेल'। एक्सुवेलि बिसोर बबे जायगायाव फैयामोन? बिसोरो माने गुजरातआव थांदोंमोन। गुजरातआव ना? ओमफ्राय मथा मथि 3 घन्टासो थांनांगोन आरो मेन केम्प माबायालागि, कम्पानियालागि। अके। बिदि आरो माने। ओमफ्राय सारना मा नाममोन? आंनिया सिमांसा बर', आं गामिनिनो आरो। अके। ओमफ्राय नै दानि सासे फंबाय हरग्रोनाय आरो खोरोमदाव बर' लिरो। अके। बेबो गामिनि आरो। जों बिदिनो बे फेसबुकआव नागिरबाय थादों आरो, जों एस'सियेसनफोरनि नाम्बारफोर मोनगोन नामा ओरै होननानै माने। दा मेल खालामहरनायानोमोन ना? अके। जों हरगासिनो दं दे होमबा न'? दे हरनानै दोन दे, आङो ट्राइ खालामनि हा। दे। अके।